suriwo nono khulum jao chini langmano nangle muthango chini sum sopno nangle nakaro nangle maya gana kai to chnono suriwo nono khulum jao chini lamano nangle muthango chini shumsho nangle nakaro nangle maya gana kai to chnono suriwo जों दिनै दिनै बार रामचन्द्र एडिस कन्स्टिट्युएन्सी बिसिम खबजाक दिनै मारा हादुक एडिस भिलेज कमिटिनि आन्धाराव दिनै दिनै ब्रजनगर गामि ते दिनै श्रीराम चौधरी गामि ते दिनै माइ गथै दा जों हातिमारि हान्जागाव दिनै क'क्राझार जों माइ गथै न बिनि दिनाव आमसे गुरि जों गामि गामि गुरि लेखा जे नुखुंगो सुबा जानाय नुखुंगो माहाय बिपद कलायतने बंनो थांनायखा जों सुबाननि बागै जों दिनै मारा हादुक एडिस भिलेज कमिटिनि चेयारमेन बरंमान सुमित देब्रम नेतृत्वे ते दिनै सिनियर लीडर दिनै काका दङ लगिबो ते दिनै जत युथ्स दङ ते गामि गामि थाङो जों न'खरावबो कक सालायखिया बनि लामानि प्रब्लेम बनि दैनि प्रब्लेम लामानि प्रब्लेम जों बाहायके सल्भ खालामनो जिहेतु जों दिनै आम जायो जों गोबां मा जाथां जों दैनि प्रब्लेम जों सल्भ खालाय गामायना लामावबो जों जे फान दंसाक फान करिन बिसिं फानो जों बाहायके बनो जों तिखलाय जों बनो दिनै न'खराव जों सेब्रिमन अ माहाय जि खालायो दिनै बरंमान सुमित देब्रम बेलेखन चाइतुगै दङ दिनै अफार सिनियर लीडर्स बेलेखन चाइतुगै दङ अमायना जों गामि गामि जों कक सालायखिया अमायकेना जों बोसों जराव तेबो दिनै आम जायराव जों दिनै न'खराव बेसे गोरों दिनै बुबागारानि वारियर्स जों दिनै आम जायो जों अमाय जों न'खराव बेसे गोरोंलाय सामु खायो